Hello guys, खुलुमबाय नोंथांमोननिसिम जोङो दा बाहेरायाव ओंखारलांनो नागिरदों आरोना दसेनि थाखाय माने रुमाव बिराद बोरिं मोनगासिनो दं आरोना जोङो ओमफ्राय बेनिखायनो जों सानबाय कि माबा मा होनो थक्ला जाहैनो थक्ला ओमफ्राय फ्राइड मम' ओमफ्राय मा मा जानाय जायो नोंथांमोना देखायगोन आङो नोंथांमोना नायबानो जाबाय दा ओमफ्राय मानो डिस्टार्ब होयो बेबो थांगोन बेथ' जासुलिथार ओमफ्राय नोंथांमोना देखायगोन आङो नोंथांमोना इन्टारेस्टेड दङब्ला जोबजासिम नायलांबाय थादो नोंथांमोना बिसोर मासे डिस्टार्ब आंखौ थक्ला जानो थांनो अबाव थांगोन खोन्थालाय अबाव थांगोन खोन्था अबेखिनियाव बेलतला सारियालि बशिष्ट सारियालि जोंनि खाथियावनो जायो ओमफ्राय सोर बांसिन जासुलि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव होबानो जाबाय जानायखौ जोंखौ नायनानै दे स' नोंसो जासुलि सानबेसेनिफ्रायनो जासुलि सेकेन्ड जासुलि बे निता गाव जाया आं जायाना इसोरसो जायो ओंखायनो आं रानदें ओंखायनो नोंथांमोना स' नायलांबाय थादो जोबजासिम ओमफ्राय नै माने जों फार्स्टआवनो मा जायो बेखौ बिल खालामना लाग्रोनांगौ बिनि उनावसो जोङो मोनगोन आरो ना जाग्रा बुस्थुखौ ओइ मिथिनाय हायबोना मासे फालतु इसोरो नै इदि ओरैसो बा नैनि हाया नेबाय दङ दा बुहरा जोंनो नायनाय मिथिनाय सानै बिथिं नायलाय प्लेन ढोकला दुटा और मसाला ढोकला एटा ओ नो दही ढोकला एटा आंनि प्लेनखौ जाया आं बिदि नों गासैखौ बिदिनो जाबाय नोङो जि जानो लुगैथारोमोन खिन्थु मा जानो लुगैदोंना बेखौ मोनजानाय नंला जोबलायलांसै नै बानलुखौ मानो होआबा ओइ सा मोनोना गोथाव ओरैनो जागोन नालाय आङो मिसिननि साहाखौ लोङा जानायालाय माबायाव दं माबायाव दं जाय होननाया गोग्लैगोन दे बे मोजां हेल' खोनादों आदा माबायाव जाय होननायावनो दं मेगा प्लाजा लोगोनाव दिनै थांनाय जाथ'वा खोमा गाबोनसो थांगोन दिनै थाङा नों हमनांगोन दा बाहेरावसो दंथ'यो दे आंसो जाजोब्बाय सानखौबो जानांगोन आंसो जानो हागोन लामाखौ होथेजोब्बाय माथो जोङो सासेया जानो लुबैबाय दंमोननाय खनसे ओइ जा बोरैबा
मा बुस्थु इयो मोजां नै जासुलिफोरा जागासिनो बोरैबा थावजों बिलाइबो थांनो सानो दंखायो नोंसोर थांबावनाय लानो खस्थ' जादों दौदै नाय आइखौ गोथावथार मोनदों होनैया गोथावसिन मोनदों बारा जानो एक्सप्रेसन kan đây này không? Này. Ra vậy. Nongaman ra vậy. Nan. Anh em ăn. Gotosin này, gotosin. Ăn nhỉ nó? Dahi ini gotoh. Ang pada sana halai udian sama kan. Mana di sana aku menang, Pak. Udia siapa di sana dong? हम लोग शादी में आपकी 25th एनिवर्सरी में गए थे उसका बहुत अच्छा लगा शायद उस टाइम पे 근데 그건 저랑 비디오 가면 저는 자네요 가는 거만 그냥 뭐 वीडियो 나가서 ये वाला ले लो ना स्टेप प्रोटेस्ट में से होने वाला है ना masa na Sana Saja mini lain yang ini. Undu neng kadang naman ke? जों दा बेहाय जाखांबाय ओमफ्राय गाहायाव बिनि खाथियावनो आरोना गाहायाव थांनानै जोङो जाहैबावलायनोसैलाय बेलेग स' नोंथांमोना जोबजासिम नायलांदो जुदि इन्टारेस्टेडब्ला जोंनि जानायखौ नायबावदो ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव होदो सोर बांसिन जायो ओमफ्राय जानो लुगैदोंबाबो खोन्थादो बावोलै masih gusang dengar start apa chồng mình rẻ em मा जानो फैदों नोंसोरो ओमफ्राय मा मोनो नायबावनोसै माबा माबि जालांबावनोसै थिग जाखागोन दिनै आं दे बेसे गिदिर नोंनिया मा जाखागोन जा गिदिर आंना उदैया जागाथोगोन न' दासो थख्ला जाखांनानै जाखांबाय आरोना जोङो ओमफ्राय थख्ला जाखांनानै जोङो आरो दा फ्राइड मम' जाफैदों चावमिन जाफैदों आरो नायबावनोसै मा मा जाबावनाय जायो नोंथांमोना नायलांदो
आं जानायखौ नाय आं जानायखौ जों जानायखौ आं माबायदि जायो होननानै iman makan sila manan. Oh. Nani iman makan sila bay. Dia satu ambil janse. Kurangnya yang nasi budi kayaknya. Dia kaya. Nih, memang memes kalam dah ada. Askurane yang nabi baideng, say, dia bayi membediko, mabehan. Foto ni yang na, foto ni ya. Ompray, beang na, beang askurko liwa, begitu nani bayi kalat kok. Bayi bayi nih, isi kostu dah kayak ni mabai ji bayi ni. Ompray, nai lagi cuma hasil sebenarnya lah bayi. Apa yang memes kalam na ada? Banai li banai. दा जाखांबाय आरोना माने जानो हाला ओमफ्राय बिराद आरो जाबावनो सानदोंमोन खिन्थु जानो हाला जेसेबांखि जानो हायो जाबाय माने बिराद जानो लुगैखानानैसो फैदोंमोन नालाय ओंखायनो जाबाय आरोना ओमफ्राय नै जों दा थांसिगोन बेसे जाखो बेहाय हिसाब होबाय बेनिफ्राय जों दा ओंखारलांसिगोन बेनिफ्राय next time ikut Zansina. Oh, nak juga deh kayaknya dong. Ang ikut siapa? Dia pada kita dua kena dia lepas sih kita sih ya. Oh, video pada kita. Oh. Ini momen kalau dia mau lima. Tahu. Alhamdulillah lah. Itu nak roast kena ini lah. Itu nak apa dah? Ni gediraw nanggu nama
मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंहा मा जाखो नोंखौ नायना आं गावनो बुंनो हाला नोंखौल' नुबायनो थायो आङो मिन्थिया नों आंखौ मा सानो नाथाय आं नोंखौ गोसो थोखायो गुबुनजों दा थांसै आंनि मोजां मोननाया रावखौबो दा लाथों आंनि अनजालिया स' गाइस भिडिअ आंना एसेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ ओमफ्राय लाभ इउ अल सी इउ इन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय